Hello guys, नै जोंहा दिनै जोंनि गामियाव फुटबल टुर्नामेन्ट जोङो दिनै ओपनिं ओमफ्राय जोङो दायो फुटबल नायनो थांगासिनो आयौ गारिया फुवाफोर मोजां हायसदों नै इसोरो उननिया हाल्ला खालामगासिनो नोंथांमोनहाबो नायबाय था जोङो थांगासिनो ए इखौसो माबानांगौ बस्था रेडि बल गेलेनो नै प्लेयारफोरा बियो खाथिनि लावखैबारिनिफ्राय फैयो राङापानिनि थांबाय खाथियाव थांनानै गसंनो मानानै आरो पापर गेजेराव माबायदि थाङो पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे जासिगोन Star. Captain of Star. Neverทันเซvideo หลัดแล้วรอดามอไปหามูไปหาก็บิก็คิดสิกันหน่อย
आङो दोहैयो भिडिअ लानो बावगारबाय ओमफ्राय आङो दायो न'आव मोनफैबाय दोहैनो हायबाय न'आव ओमफ्रायो फ्रेस जाबाय हायनानै हारिनानै ओमफ्रायो आङो बुंदोंमोन मबे हाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आङो भिडिअ लानोनो बावगारबाय माने हाबटाइमाव मोसाखांनाय लोगो लोगोनो दुखानाव साहा लोंनो हायनायमोन ओमफ्रायो आङो साहा लोंनो हायनायावनो ओमफ्राय गेमानो जोबना होबाय ओमफ्रायो बिदिनो आं उनावबो बावगारबाय ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो खिथानोसै लावख्रिबारि फार्सेस राङापानिमोन ओमफ्राय लावख्रिबारिया गलनैयाव हाब्बाय ओमफ्राय लावख्रिबारिया गलनै ओमफ्राय राङापानिया गलसेयाव जेननाय जाबाय बिसोरो ओमफ्रायोहाय दायो न'आव हायबाय दोहैनो हायबाय ओमफ्रायो मा संखो नायहैनो आङो र' मा संखोथाय नायलाय बेलाय मैथासो दं खुमब्रा मैगं न'आवनो थायना थाइसोदों ओमफ्राय आरो सेवसोबायबो खुमब्रा संनानै दोनबाय ओमफ्रायो दावदै एवनाय दा आं नै ओंखामाबो खामनायसो नै इयाव दावदै बटल मैथा गोखै गोजाया मोनजोब्बाय मैगं संनाया ओमफ्राय दा उनाव दसे थानानै जानोसै ओंखाम जाखांबाय दोहैनो ओमफ्राय दसे जबाय ओमफ्रायो दायो उन्दुनायनि टाइम जाबाय स' उन्दुनोसै दिनैनि भिडिअखौ आङो बेसेयावनो फोजोबसै उनाव गोदान भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ स' बाय बाय गाइस गुड नाइट